बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' नेहाथारि जलेन दैमारि बिथाङा दिनै इउपिपिएल दोलोआव हाबबाय। गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफाद बर' माहारिनि थाखाय गावखौनो बावसोमबोनाय, माहारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बिखाफोर दानानै गावनि गांनाय उखैनाय लुबैनाय बेफोरखौ बावगारनानै हारिनि थाखाय गावखौ बावसोमबोनाय जलेन दैमारि बिथाङा दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव हाबबाय। गोलाव सम 19 बोसोर गावनि जिउखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनो बावबोनाय जलेन दैमारि बिथाङा प्राइमारिनिफ्राय जागायनानै कुमारिघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आफादगिरि जानानैबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ बुंथिगिरि आरो नेहाथारिनि बिबान बानस'बोदोंमोन। खुलुमबाय। दिनै आङो इउपिपिएल हान्जायाव जइन जाबाय। जे बिटिसिआव इउपिपिएल हान्जाया दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव गोख्रोङै रायजो राजानि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ, जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल हान्जायाव आं दिनै जइन जादों। दा जइन जानानै रायजो राजानि लोगोसे इउपिपिएल हान्जाया जिखिनि मावनो थाखाय थिनो बेखौ आङो मावलांनो थाखाय दिनै राजि। दिनै भारतआव बा आसामाव गोबां राजखान्थियारि हान्जा दङ। राजखान्थियारि हान्जा दङब्लाबो जोङो दिनैहाय बा आं दिनै इउपिपिएलआव जइन जादों। बेनि ओंथिया बेनो जे जोङो ओनसोलनि जौगानायनि आरो जोंनि बे ओनसोलफोराव गोदोनिफ्रायनो जोंनि ओनसोलारि राजखान्थि हान्जाया जौगालु खामानि मावबोबाय थादों। लोगोसेनो दिनै इउपिपिएल हान्जानि जोंनि जि आफादगिरि लोगोसे बिटिसिनि जि चिफ प्रमद बर' सार बिथांनि जि दैदेनलांनाय गोख्रों गोहोजों जि दैदेनलांनाय बेखौ जोङो दिनै गनायदों आरो बिथांनि फारसे जोङो दिनै आं गंग्लायनानै दिनै इउपिपिएल हान्जायाव आं दिनै हाबदों। इउपिपिएल दोलोआव हाबनानै जोंनि हान्जाया जिखिनि दायित्व होयो आं बेखौ मावलांनो थाखाय थियारि। लोगोसेनो रायजो राजानि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाखिनाय, जौगानाय, जोंनि गोरिब गुन्द्रा गोख्रों जेंनाफोरखौ गोख्रोङै मावफुंलांनो थाखाय दिनै थांखि लानानै इउपिपिएल हान्जायाव दिनै हाबदों। Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, BTech, BTech, MTech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.